हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय। नै दिनैहाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर आं दायो दंफैयो रौतायावनो। रौतानि ओरै उदालगुरि थांग्रा लामायाव बेवहाय मोनसे गोदानै गथ'फोरनि गेलेग्रा पार्क बानायदों, चिलड्रेन पार्क। दा बियो अपेनिं जाजेनसिगोन। दा बेखौ बेखेवनो थाखाय जोंनि बिटिसिनि चिफ बिथां प्रमद बर' सारा बेखेवफैगोन। दा बेवहायनो जोङो नै जमायै नेगासिनो दङ। गासैबो जोंनि रौता ओनसोलनि गोबां सुबुंफोरा जमा जाफैनानै दङ आरो दा नेगासिनो दं। चिफ सारा फैगासिनो दङनो। चिफ सारा दान्दिसे समनि उनावनो नुजाफैसिगोन। जों गासैबो जमायै ग्रिद गसंना दंगासिनो दं बे सार सफैनाय लोगो लोगो बेखेवगासिगोन आरो गेटखौ बेखेवगासिगोन। बेवहाय रौता ओनसोलनि साथाम गेदेमा सुबुंफोरनि गोसोखांथियाव बे पार्कखौ बानायनाय जादों। गिबियावनो दङ मुगानि दावहारु करेन्द्र बसुमतारी, बिहुराम बर' आरो जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारी। दायो फिथा हास'नानै गेटखौ बेखेवगासिगोन। मानगोनां प्रमद बर' सारा सफैबाय नालाय बिटिसिनि चिफआ। बे समाव गेटखौ बेखेवना होनायनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर सार प्रमद बर' सार बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। गिबियावहाय जोङो सोरबां सुबुं मुंख्लं बिहुराम बर' बिथांनि नैबे मुसुखानि फिथा हास'गोन। बे समावहाय मुगानि दावहारु करेन्द्र बसुमतारी मानव गेदेर बिथांनि मुसुखाखौ बेखेवगोन जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथाङा। आरो बिथांजों लोगोसे नखरनि आयं साबासि बसुमतारी बिथांखौबो लोगोआव थाफैनो थाखाय खावलायबाय। बे समाव थामथियाव बेखेवगोन जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारीनि मुसुखाखौ जोंनि बिटिआरनि EN डक्टर निलुत स्वर्गियारी आरो बिथांजों लोगोसेयैनो बेखेवखांनाय लोगो लोगो बिबार बावगोन जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारीनि मुसुखायावहाय बिथांनिनो बिसि मेडाम जनेश्वरी बसुमतारी। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारी बिथांनि मुसुखाखौ बेखेवना होनाय जोंनि बिटिआरनि EN डक्टर निलुत स्वर्गियारी बिथांनिसिम साबायखर थाबाय। आरो जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारीनि मुसुखायाव बिबार बावजेननाय बिथांनिनो बिसि मेडाम जनेश्वरी बसुमतारी बिथांनिसिमबो साबायखर थाबाय। बे समाव मोनसे खावलायनाय सायनासालियाव जिरायफैनो थाखाय बयखौबो मुगानि दावहारु करेन्द्र बसुमतारी मानाव गेदेर बिथांनि बिसि अनजालि बिसि
आयं साबासि बसुमतारी बिथांखौ सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। अनजालि बिसि मेडाम जनेश्वरी बसुमतारी बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायबाय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरि सार कर्नेलियास दैमारि सिनायथि लानो थाखाय खावलायबाय। खुलुमबाय, नमस्कार। আজি আমার বড় জনগোষ্ঠীর প্রথম শ্রেণীর তিনিজন নেতা তেখেতসকলৰ প্ৰতিমূৰ্তি স্থাপন কৰা আৰু প্ৰতিমূৰ্তি মুকলি কৰা এই কাৰ্যসূচীত উপস্থিত আমাৰ এজন শক্তিশালী যুৱনেতা निखिल बर' छात्र सन्थारा सभापति दिपेन बर' डांगरिया दिनैनि समा आङो जोबोद मोनसे थांखांनाय समनि जि मोनसे जारिमिन बेखौ गोसोखांनानै गोसोआव एसे गुद गुद मोनो। आफादगिरि बिथाङा साननानै जे मोनसे जायगायावनो रौतानि साथाम बर' माहारिनि गोग्गोम खुन्थिया जाय जोंनि गेजेराव गैला बिथांमोननि मुसुखा गायसननाय थांखिखौ लादों आरो बै समाव आङो नुयैखाय साननो हायाखैमोन, नाथाय दिनै नुफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे बे रौता एबा जोंहा बे साहा सानजा ओनसोलनिफ्राय बड'लेण्डनि बे साथाम दैदेनगिरिया हारिनि गोनांथार समाव हारिनि अलखद समाव गावनि जिउखौ बाउसोमनानै एबा गावखौनो बाउसोमनानै जोंनि हारिनि थाखाय गोबां बिहोमा होलांबाय। जोङो बिथां साथामनि गेजेराव बांसिन गोलाव सम लोगो मोननाया आदा करेन्द्र बसुमतारी आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि बारग' MLA आरो बिथाङा जोबोद बाथ्राफोरखौ थोंजोङै सानो आरो बेजिरो। बे गासैबो बिथिंनिफ्राय जोङो जोबोद गोलाव सम आंगो हिसाबै बिथांखौ मोनदों। गुबुन जिखिनि सानै दैदेनगिरि जोंहा बिहुराम बर' सार बिथांखौ जों बारा मोनाखै, बै समाव जों उन्दैमोन। जोंहा महेश्वर दाखौबो आङो गुबुन जायगानि जानायलाय बारा खाथियाव मोनाखै बै समाव। दा दिनैनि साना जोंनि थाखाय अरायसम गोसोखांजानाय सान जागोन आरो बर' माहारियाव जोङो गोलाव सम सोमावसारनानै जिखिनि फिथाइखौ मोनबाय बे मोनफ्रोमबो फिथाइनि जि मोनसे क्रेडिट एबा बाख्नायनाय बेखौ बिथांमोननो होनांगोन। बर' राव थुनलाइया दिनै जेरैबायदि जौगाबाय, दा बेवहाय बिहुराम बर' बिथांनि जि बिहोमा बेखौ जोङो मालाबाबो बावनो हानाय नङा। आङो दिनै खावलायगोन जिहेतु रौता ओनसोलनि बेवहाय माखासे गेदेमाफोर दङ, बयबो सावरायलायनानै बिथांमोन साथामनि जों जोनोम सानफ्राव माखासे गुसुं गुसुं जिउ खौरांफोरखौ बर'नो। नाथाय आं सानगोन आफादगिरि बिथांबो दङ हिसाबै जे मोनसे कमिटि बानायनानै एबा टीम बानायनानै साथामनिबो आबुं जारिमिन जाहाथे लिरनो हायो। बिथांमोननि जोनोमनिफ्राय बिथांमोननि संग्रामनिफ्राय बिथांमोननि लिडारशिपनिफ्राय लानानै बिथांमोननि सोरगोबासि जाजासिम जिखिनि गासैबो मावलांनाय बिनि सायाव मोनसे मोनसे आबुं जारिमिन लिरनो हायोब्ला इयुन जोलैया जोबोद थुलुंगाखांनाय मोनगोन आरो बिनि थाखाय जोङो सरकारनिफ्राय जिखिनि नांगौ बेखिनि मददखौ होगोन जाहाथे बेखौ वर्कशप खालामनांगौबा वर्कशपबो खालामनो हायो, सेमिनार खालामनांगौबा सेमिनारबो खालामनो हायो आरो बिथांखौ खाथिनिफ्राय मोननाय गोजाननिफ्राय मोननाय बिथांमोनखौ आफादाव मोननाय गुबुन गुबुन जायगायाव लोगो मोननाय बे गासैबो सुबुंफोरखौ संदाननानै लोगो हमनानै बे गासैखौबो जोङो खालामनो हायोब्ला मोजां जागोन।